आं बेबायदि थानो मानो आंजोंल' जायो बेफोरो मानो आंजोंल' जायो हालां थैनोसो गोसो जाबाय आं थैनोसै खोमा आं मा मानसि मालायनि मदद गैयाबा मोनसे खामानि मावना जानो हाया आं मा मानसि आङो थांना थाना मा खालायगोन आं पापि रिदु पापि नोङो पापि नङा मा पापि मानसियासो बेबायदि जायो आंनो पापि रावबो पापि नङा आंनो फाग्लि जासिगोन आं फाग्लि जेबो गैला आंनि खर'आव फाग्लि जासिगोन आं फाग्लि साला जेबो खालायनो हाया आं मानो थांना दङ आं मानो मानसिया मायबा मोनसे मोजां खालायनो थाखायसो थांना थायो मोनथिबाय मायबा खालायनो गोनां थाबासो बेबायदि थांना थानांगौ आंहा मा खालायनो दंबावो आंखौ मानो थांनानै लाखिदों हो इसोर नों दंना गैया ओरैनो नोङो मुङावल' इसोर नोङो जेबो इसोर दङा नोङो थानायमोनब्ला दिनैसिम नायहरगौमोन नोङो आंखौसो मोन्दोंमोन ना नोङो आंखौसो मोन्दोंमोन रावबो गैया आंनि जिआव रावबो गैया मायबा बुंना लाबाबो रागा जोंनो दङ अरलाबायाथ' फाग्लिसो जाबाय बायदि मोनबाय आं बेखौ फाग्लियानो जामारबायलै बियो सानै फाग्लि जामारबाय खोमा जेबोथ' खालायनो हाया खानाय सानायसो फुजोबनो लुगैबाय आं खानाय सानाय फुना लाजोबनोसो लुगैबाय आं मा खानाय साबदोलै बे गावनाव खानाय फाग्लि मानसिफोरासो बेबायदि खानायफोरखौ हमै खानाय फुयो फाग्लि जामारबाय खोमालै हौवा गैयिनिफ्रायनो मानसिया फाग्लि बायदि जाबायलै थांसैलां अरलाबायगोनसो दिनैनो मोजां सम खोन्थानो लानाया हामगोन नामा खोन्थानोसै खोमा दे आइयाबो न'आव दं आरो सुदिमाबो न'आव दं माब्लाबाफोर मायबा खैफोद जानायनि सिगां खिन्थाना लानायानो हामसिगोन आं आगोलनिफ्रायनो बाथ्राफोरखौ खिन्थागोन बेबायदिनो दोनैनो गोबां खैफोद गोबां गोरोन्थि मावलांबाय एबार बेबायदि खालायला आं खिन्थानोसै दिनैनो खिन्थानोसै आं आयै सुदेम ओरै फैलाय सानैबो रायज्लायनो दंमोन सुदेम आयै मैया हरनिफ्रायनो जेबो जायाखै आंबो जायाखै आबायाबो जायाखै ओंखाम जेबो मोनजायाखै खालि बिस्कुटल'सो जादों फ्रिजआव थानायखौ जेबो मोनजायाखै बेसे उखैदों फिसायाबो उखैनानै उन्दुलांबाय सान्थियाबो मासे थगायखौ मानसि एंगारहरगोन होननानै फैयासैयानो रागा जोंना दुखुसो खालायना गाबनांगौसो मा खालायनांगौ दादायाबो अबाव थांदों दादायाबोथ' खेबसे फैनो हागौ नै खामानियावसो अबावबा थांलायबाय दादाया थानायब्लाबो माबा मोनसे जागौमोन दादायाबो मैयानिफ्रायनो फैयाखै अबे खामानियाव बिजि दंथाय नै अबावबा थांबायसो कम्पानिनि खामानियाव ओंखाम उखैजोब्बाय आं ओरैनो देहाया दुरबलखा जाख्लैनिफ्रायनो ओंखामबो मोनजाला दा खर' सर' गिदिंजोब्बाय आं साला बे खानिनि आखला सानबा सान गाज्रिसो जालांबाय थादों माबा फाग्लि टाइपसो जालांबाय दं माब्लाबा खर' गाज्रि जाना माथा गरम जाना फाग्लि जानानै आंखौ अराथ' बे फाग्लासो जानांगौ फाग्ला जानो गोसो गैयालै आं बाल बे रितु खर' गाज्रिखौबो माबा मोनसे खालायनायसो हामगोन नामा हौवाखौ जेरैबायदि खालायदों सालि बे रितुखौ बस्थायाव सोनानै अबावबा गारना फैनोसो हामगोन नामा बिराद नायनो बाबाय आं बेखौ सारि खामानि मावनोल' थिरो आरो मेगननि बाथ्राल' सोंबाय थायो खेंनो बस्थायाव सोना गारि मारिनोसै नामा साला दानो गुबुन हादरफ्राव दोनना फैगोनलै बालनि जुद्ध सोलिबाय थानाय माबा हादरफ्राव आरसिलै गारि मारिनोसैलै साला बेखौ थै गारनोबो हायाना बालखौ साला सम्पथिया बिनि नामावसो दङ माबायदि गारगोन बेखौलाय बे साला बिनि सम्पथिया बिनि नामाव गैयामोनब्ला मालाबानो माने थै बे साला बालन्दा लोगोआबो थैबा थैनानै बे खानि फिसाजोनि नामावलाय मानो सम्पथिखौ गालांनांगौ साला सान्थि गैया साला
आंहाबा दा ओरैनो खर' गाज्रि जाना दङ साला बक्सिखौ नायनो थांनांगौ साला फैसा मोनाखै बक्सिनो होबोनो आंनि फिसाज्लायाबा जेलाव बेसेबां खस्थ' दंहैयो बेसेरा मोजाङैबा मोनजादोंना मोनजायाखैना बेदर 2000 होना फैनो हानायमोनब्ला मोजां जागौमोन दालाय अबे बालाव मोननांगौ फैसाखौलाय दा बे रितु खर' गाज्रिखौ माथो हैना लाबाबो दायसो जालायगोन र' गुबुन नाबाथ' गैलियानो राहाथ' गैलियानो फैसा मोननायनि बे रितुनावनो फैसाखौ हैनोसै आङो जा जायथो जायो दिनै खावनोसै आङो एटिएमखौनो खावगोन नङाबा पासवर्डखौथ' मिथिखागौ फैसा मोनाबा एटिएमखौनो खावखागोन आं दिनै थो जि जाय जाथों आरे माथो सानहाबबाय थाखो बुंदो मालनि मोननायमोन मा बाथ्रा आयै सुदेम नोंसोरथ' सानदोंमोन खोमा आंनि एक्सिडेन्ट जानायखौ बेबायदि एक्सिडेन्टसो जादों होननानै माने बुजियाखै माने बेनो आंना जेबो एक्सिडेन्ट जायाखैमोन मा एक्सिडेन्ट जायाखै औ आंना जेबो एक्सिडेन्ट जायाखैमोन आंखौ प्लेनिं खालायनानैसो बेबायदि खालायदोंमोन आंखौ बुथारनो होननानै मा बुंदों मोजां बुजियाखै सोर खालायनाय नंगौ आंना एक्सिडेन्ट जायाखैमोन आंखौ प्लेनिं खालायनानै बुथारनोसो नागिरदोंमोन हालाजों आरो बक्सिजों मा होनदों नोङो हालाजों बक्सिजों औ आंखौ बुथारनो नाजाखाबाय थादोंमोन बिसोरो बैखालि रितुजों नांज्लायनानै आं बायजोआव ओंखारलांबायना बेफोर माबायदि जानो मोननाय माबायदि प्लेनिं खालायनो मोननाय बिसोरलाय इसिबां गाज्रि मानसि बिसोरो पाप्पिफोरा आंनि फिसाखौ बेबायदि खालायदों बे सानै मानसिनि आखलखौ आं गाज्रि नुखायोमोन बिसोरखौनो आं माबा मोनसे सानखाबाय थायोमोन बिसोरनो खालायमारदों साला पाप्पिजोलै खोन्थारा फाट नांगोन बिसोरो एम्फौ देग्लिना थैगोन बिसोरो आंनि फिसाज्लाखौ बुथारनो नागिरनाया बिसोरो मानो खालायनाय बेबायदि बक्सिजों हालाजों मानो खालायनाय नों नांज्लायदोंमोन नामा बिसोरजों नोंखौ बुथारनो नागिरदोंमोन मा जाहोन दंमोन नोंखौदि बेबायदि बुथारनो नागिरनाया मानो बुथारनो नागिरदोंमोन बिसोर आंनि फिसाखौ पाप्पिफोरा मानो बुथारनो नागिरनो मा जाहोन थाबावगोन आरो सम्पति बे मोनसेल' सम्पतिनि थाखायनो बिसोर आंखौ बुथारनो नागिरदोंमोन रिन्टुआथ' मेगन नुखायै मानसि रावबो गैखाया आंल'सो बिसोरनि सु जाना दंमोन बेनिखायनो आंखौनो हाथायनो नागिरदोंमोन बे संसारनिफ्राय बुथारनो नागिरदोंमोन एसेबां गाज्रि बिसोरो दाखु टाइपनि बेबायदि भन्डामि टाइपनि मानसि बिसोरो मानसि बुथारग्रा माथो बिसोरलाय दाखुसो बिसोरो मार्डारार मानसि बुथारग्रासो मानसि बिसोरलाय आं बुंखायोमोन ना बिहामजो बै जायगायानो बे रादायनि थाखाय सुनि होननानै बे जायगायानो सुनिखा बे जायगानि मानसिफोरा सुनि जायगाया सुनि बेयाव थांनानैनो बेबायदि एसेबां जानाङि बुस्थुफोरा जालांजोब्बाय सुनिनो ग्रह नांनाय गोजा बे जायगाफ्रा नोंथ' बैखालि रागा जोंनानै थांबाय रेडिअ'जों नांज्लायनानै बेनिफ्राय माबायदि मोननाय नोंखौ लोगो बिसोरो एसेबां प्लेनिं खालायना दोनखानाय ना बुस्थुफोरखौ आंनिबा बिसोरो आगोलनिफ्रायनो प्लेनिं आरो सम मोजां नागिरखादोंमोन आंखौ माबा मोनसे खालायनो होननानै बैखालि समबो मोनबाय मोजां आरो जायगाखौबो मोजां मोनबाय बेनिखायनो बेखालिनो खालायबाय आरो बिसोरो आंखौ लोंहोग्रोदों लोंहोनानै बेहुस जानायनि मुलि होनानै बिल्डिं सानिफ्राय गारहरदों आंखौ नोंखौ बिल्डिं सानिफ्रायसो गारहरनाय जोंफोरानो गारिया जे खुन्दायना गालांदोंबा माबा गोलैदों होननानैसो बेबायदि सानदोंमोन पाप्पिसो बिसोरो एम्फौ नाङै थैगोन बिसोरो गोथैस'आ बिसोरना गोथैखौबो गारनो जायगा मोननाय नङा बिसोरो ओरैबायदि सेवगुलायनानै थैगोन बिसोरो आंनि फिसालाखौ बेबायदि बिल्डिंनिफ्राय गारहरनानै बुथारनो नाजादोंमोन बिसोरो एम्फौ नांनानै थैना थैया बेफोरखौथ' आं मोनथिया नाथाय आं बिसोरजों बदला लाथारगोन खिथेर लाथारगोन आं सानसेबाबो मोजां जाखागोन आरो जि खालि मोजां जायो आं बिसोरखौ नागिर हा सिंनिफ्रायनो जा फाथालनिफ्रायनो जा जेराव जा बिसोरखौ नागिर साजा होथारगोन आं नङा रादाय नों दा बेफोरखौ साननाङा खिथेर लानाय मायबा लानाय नों जेनथेन मानसिया एसे जनो हानाय जादों रायज्लायनो हानाय जादों नों मोजां जाबाबो बेफोरबायदि गाज्रि जायगायाव बेफोरबायदि गाज्रि मानसिफोरनि गेजेराव थांनो हाया थांनो मोना नों औ फिसा नों बेफोरखौ दा सानथ'नाङा माने नों गोसोनिफ्राय बेफोरखौ गारहरदो नोङो बेफोर साननायफोरखौ जालांबाय मोनसे समाव नोंखौ बेबायदि भाटनायाव थांनो होबावनो हाला नोंखौ लोगो मोनबानो बिसोर बुथारखागोन मुझे बिस्किट मैगी नहीं खाना मुझे बात करना हम जागन
बेयावनो थानांगौ बायदि मोनदों आं बे खानियाथ' बेयावनो दोनो बायदि मोनदों आङो बेयावलाय माथो जेबो गैया बे खानिखौ बेयावनो दोननाय बायदि मोनदों आङो मा जायगाखौ सोलायलायबाय नामा बियो बेयावबो गैया माथो जेबो बे बिमा खर' जानायाव दोनदों बेलाय खानिया बेयावबो गैया माथो मा गैयालै बेयावथ' गैखाया आं नायखांखाबाय सालि बे खानियाबो सैतान जाबायलै जायगाफोरखौनो सोलायबाय थायो बापरे मेगनासो नुवा बिना सालि रितु खानिया खर'आ हले बापरे ट्रेन गारि रेल गारि बायदि सोलियो मेलेमा दालाय अबे बिमा खर' बिफा खर' जानाया अबेयाव मोननांगौ आंलाय फैसाखौलाय साला बेनिफ्रायनो खावना लांनानै बक्सिन हैगोन सानदोंमोन आं एसे जेलाव नोमफाया साला बेयावबो दोनाखै सालिया मा बाल बुस्थु बेफोरलाय साला जानला मानला दोनलाबायो नांगौ बुस्थुखौल' दोनाखै मा गोलैखोथाय सोरबा दं नामा बे खानियालाय अबेनिफ्राय सफैलायखौ सोर दादै नामा मा खालायनो दा आङो बे बालाबो साला आंनि माथोखौ खोनादोंसो खोमा बेनिखायनो दादैनो मा होननानै सोंदों मा होनो दा आं दादै नोंना मायो औ आइ मा बुंनो आइ बिराद खर' सादों आइ खर' सादों औ आइ बिराद गावहां खर' सादों नोंथ' मिथिगौआनो आइ दाखालि माबा मोनजाफ्लांनायनिफ्राय आंनाबो देहाया बिराद गाज्रि जाबाय थायो खर' सालाय गोबानो ओंखारलाय मोदोम सालाय उदै सालाय माबा माबि जाबाय थादों आइ दा नोंस्रा दादैया दा रेस्टबो लायाना बिराद खामानि थायो आंहा कम्पानिनिबो ओजों थांलाय ओजों फैलाय रेस्टबो लानो हायाखैना बिराद माबार मोनदों आइ बेखौनो आङो नंगौथ' दादै आंबो बेबायदिनो जागासिनो दाबो बेनोथ' आइ एखे आं गारियाव थानोनो हायाखै जल्दि फैनानै न'आव हाबनानै उखा बे नोंनाव माबाफोर मुलिफोर माबाफोर फोनग्राफोर मोनगोन नामा होननानै आइ बेखौ नागिरफैदोंमोन आं बेयावनो बे बुस्थुआ गोग्लैबाय आइ खर' सासोदों आंनावबो मुलियाबो जोब्बाय फोनग्राबो जेबो गैया मा खालाय दा माबा खालाय नङाबा जानाय थावखौनो फोनना लायथां एसे र' आंनाव थाव दङ नबरत्न थावखौ लानो नामा दादै लागोन मानोबा नबरत्ननि मायबानि थबरत्न लेथ्रा बेथ्रा मोनामब्रुनो बैयावनो दं थां दादै आलमारिनि सायाव आंबो हाया मोनबा बेखौनो एसे फोनना लायो नंगौना आइ दे लागोन दे आङो बिराद असान्ति मोनखादों आं देहाखौहाय मा बुंनो एसे मोजां मोनगोन दे दादै बेखौनो लायथां बे खानिखौ थगायनायाव खिन्थु बिराद मोजांखा मजा नांखायो बेखौ थगायनो मोनब्ला थगायनो मोनबा गोसोखौ बिराद गोजोननाय मोनखायो आं